दायो गेदा जासिगोन मावबाय हादों ने मावग्राफ्रानो उतर माबा सराय बाथाबारिनि मावग्राफोराथ' सराय बाथाबारिनि गेरजा आरो ओइयावनो नों थाङा र' दायो थांगोन र' ब्रादारमोन खामानि मावनाया मोजां ना नोंहा ब्रादारा मोजां मावनाया मोजां ना ब्रादारमोन बारे मासि दाइसनि मावदों माथो बरिया दाइसनि सा नंगौना नङा ब्रादारा मावनो मोजां नैबेयाव मा बेयाव बेलेग कालार आरो बेलेग कालार नाया लाबोबाय नामा लाबोआखै बुधबार दिनावसो लाबोगोनदां मानि प्रग्राम जागोन बियो मा दिनाव बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि बे ओपनिं मेथाइ बियो नैबेयो मानि मा प्रग्राम बियो बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि मा जायगा बाथाबारि बाथाबारि बाप्टिस्ट चार्च मा तारिखनिफ्राय जागोन 2 तारिखनिफ्राय ओमफ्राय जोबनाय लास्ट 5 तारिखसिम 2 3 4 5 आइजोफोरा मोसानो सोलोङो नामा बर' बाप्टिस्ट कनभेन्सन सभा फैनायखाय माबायदि मोनखो गासिबो मोजां नोंथांमोना गासिबो फैनो हागोन बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि 2 3 4 5 माने फार्स्ट 2 तारिख ओमफ्राय जोबनाय लास्ट 5 तारिख नोंथांमोना फैनो हागोन आरो उदालगुरि माने जायगाया जाबाय सराय बाथाबारि माने डाइरेक्ट लकेसनाव नायनो हागोन सोरबा गोजान गोजाननियाबो फैनो हागोन क'क्राझार बाक्सा चिरां आरो बायदिसिना गोजान गोजाननियाबो फैनो हागोन माने सराय बाथाबारि माने डाइरेक्ट लकेसनाव नायगिरबानो मोनगोन माने डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि डाइरेक्ट लकेसनाव मेपाव नायबानो मेपाव नायनानै डाइरेक्ट थांनानै माने सराय बाथाबारि होननानै लिरबानो फैगोन बेयाव सराय बाथाबारि बाप्टिस्ट माने डाइरेक्ट लिरबानो टाच खालामबानो फैगोन आरो नोंथांमोना गासैबो फैनो हागोन दा बेयाव गामिनि मन्डलफोरा मोसानाय सोलोंदों आरो गासैबो माबायदि जागोन अपेनिंआव माबायदि जागोन माबायदि खालामगोन माबायदि लाइन जागोन माने नोंथांमोना गासैबो सोलोंनांगोन ओमफ्राय दा जिरायनाय बाब्रिफोरा जिरायगोन आरो जिरायगोन बेयाव मा गासिबो हारि दङ बेयाव नेपालि बर' आरो मा दङ बेयाव बर'खौल' जानांगौ खिन्थु बांसिन बर' जायो गुबुन नेपालि आदिबासि असमिया आरो बिहारिबो दङ ख्रिस्टानबो दङ बेयाव जोंनिया मोनसेल' बर'निनो मोनसेल' नङा
बेयाव नेपालि बर' आदिबासि बिहारि हारसा अनेक बायदिसिना गासिबो जमा दं बेयाव माने बियो मोनसेल' नङा बियो फोरबो जिसुखौ बाख्नायनि बेयाव जागा बियो ओरैनि बायदि बेयाव मोनसेल' नङा ओमफ्राय बेयाव बर' पाब्लिक कनभेन्सनाव मा फान मोनो बेयावलाय फान मोना जों बेयाव गथै दाननिफ्राय गेजेर ओमफ्राय आरो सरकारि दान जेबो गैया सिगारेटलाय ना ना आरो गय बिरि सिगारेट बेयाव जेबो मोना नै बिथाङाबो बे मा गामि बे मन्दिरनि बे मन्दलनि नै बिथांनि बे सनाय बाथाबारिनि मन्दलिया बुंखादों माने बेयाव सिकर मोना गय मोना आरो मिथा पानबो मोना गयबो मोना जुमायबो मोना नै बिथाङा बुंखादों माने बे जायगाया जाबाय फोरबो जिसुखौ बाख्नायनायनि जायगा बेयो सभा बेयो बे जाबायथ' बेथ' मिटिंबो नङा आरो बेयाव मिटिंबो नङा मिटिङावथ' आरो बेयावथ' सिगरबो फानो मोनगोन आरो बेयावथ' मिथा पानबो मोनगोन मिटिङावथ' आरो बेथ' मिटिं नङा आरो बे मिटिं नङा बे जाबाय फोरबो जिसुखौ बाख्नायनायनि नै दा सोलोंबाय हादों नै खाथियाव थांसिगोन फैनानैबो खाथियाव आं हाबसिगोन आं लाजियो दना दा बे थांगोन आरो आं बेयाव लाजिदों आं दायो थांसै नैबे खामानिखौ नायखांनाया जोब्बाय दायो आं न'आव थांसिगोन नैबे जाबाय फोरबो जिसुखौ नाजावनायनि जायगानि बियो जायगा नैबे प्रग्राम आरो बियो ओरैनो बियो मिटिं नङा बेयो जागोनसो प्रग्रामा जागोनसो बेयो जाबाय फोरबो जिसुखौ नाजावनायनि जायगा बियो अनेक मोनगोन आरो गावगाय बेन्डार थानो हागोन मोसानाय हारि मोनगोन बेनिखायसो बेफोर जायगाया मिटिं नङा आरो बियो मिटिं नङा मिटिङा जाबाय बैथिं बेलेग जायगायाव आरो मिटिं जागोन बेलेग जायगायाव आरो मिटिं जागोन आरो बिजोंबो मिटिं जागोन बेयो जाबाय मिटिं नङा आरो बियो बे सभासो बर' पाब्लिक कनभेन्सननि सभा बियो दा सेंग्राफोरा खामानि मावगासिनो दं दे बा बेनो खामा बापरे निकान दामिलै दामियालाय ना बियो मा आथा बियो आथा सिथावगोन नामालै जानो नायग्रोब्रा जालाय बाहाय एसे जालाय लाग्रोब्रा जालाय माबायदि आथा बियो खिथिलाय नामखौ खिथिलाय बस्थाखौ नामखौ नायनो नुवाखैथ' बेनो आरो नाम हलिपुर खामानिया मोजां मावखादे गोलैनोबो हागौ बेफोर बायनोबो हागौ मोजां मावखा अबे गामिनि नोंसोरो मावग्राफोरा बे गामिनियानो फुरा बे हालिलांगोन आरो एसे लांला हा बेसे लांला बे बेजोंनो जासिगोन आरो गाबोनहालागै कमप्लिट जागोन गाबोनहालागै फुरा कमप्लिट जागोन बेयो माथो लहानिबो दंबावो बेखौलाय आरो सभानि जोब्बासो आरो बेखौ देफायफिनांगोन माजों देफायगोन जिसिबि आखाइजों नांगौ इमान गस्थ' पाकानि मावनांबाय टपटाफोरनि मावबानो जायोमोन सेंग्राफोरानो पाकानि मावबाय दां सेंग्राफोरा सोरमोन मेनेजारा नोंथाङा माथो पाकानि बनायनांखो आरो सभा जोब्बानो आरो देफायफिनांगोन मासे आधा गादां नाखोब्रा खस्थ' मोनथारबाय अबेसिं दहायनो लाखाबाय माथो माबायदि नाम लिरगोन बेयाव बाल्बजों लिरगोन मा लिरगोन मा बुंगोन लायो मा बुङो बे मा नामखौ बर' पाब्लिक नाखौ जागोन दां बर' पाब्लिक कनभेन्सन 109 बर' पाब्लिक कनभेन्सन ओमफ्राय
सनाय बासाबारि माने तारिखखौबो लिरनो हागोन तारिखआ 2-3 तारिखबाबो लिरनो हागोन आरो दा नोंथाङा अबेनि आंबो गामियानो गामिनियानो एग्रिमेन्टजों बनायगोन नोंथाङाबो दं माथो सारमोनाबो दंबावो बेयाव हाबना नायनोसै माबायदि बेयाव जेबो नुलालै थांसै नोंथाङा प्रादामोना बावनो खस्थ' मोनदों ना गाहाम नांदों मोजां होनो हा मोजां नांदों औ बेयाव हले मा होदों ड्राइभार ना मा इटेना डाइरेक्ट माथो पुलिसनि हाइकर्टनि बायदि बेलेग नुथारबाय माथो दा नोंथाङालाय अबेनि बे गामिया दा नोंथाङाबो हा बारा बे गामिनियानो फुरा गासिबो खामानि मावग्राफोरानो आरो बे गेरदेनालाय गेरदेना बेलेग बिबिसिनि ओमफ्राय नोंसोरनि गामिनिया बे दायो खामानि मावनायखौ मिथिबाय बै गेरजानिया बेलेग बिबिसिनि आरो बे गेटफोरा जाबाय बे सनाय बासाबारिनि खामानि मावग्राफोरानो सनाय बासाबारिनि सेंग्राफोरसो मावदों बेनिखायनो दायो जों थांसै दायो भिडिअखौ फोजोबदो दे जागोन दे थानाय पेन्डेलफोरा बैथिंबो थानो हागोन आरो ओइथिंबो थानो हागोन बेलेग सनाय खावरं ओमफ्राय अरां अनेक गावगाय पेन्डेल थानायफोरा इथिं थानो हागोन आरो ओइथिंबो थानो हागोन आरो ओइथिंबो थानो हागोन आरो दखानफोरा बिथिं दङ दखानफोरा बिदिब्ला आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला आं गोदान भिडिअ लाबोनो हागोन जयपुर हारिनि